Hello logoफोर good evening नै जोङो दायो दिमु थांनो नागिरदों आरोना जोंनि लोगो सान्द्रिकानि short movie दङ ओमफ्राय बिजोंनो दसे ओरैनो साइड पार्ट माने ओरैनो थाफानाय आरोना साइड पार्ट माने बेरायग्लांनायनो आंथ' मिथिया स्क्रिप्टआ माबायदि थांफानायनोसै आरोना ओमफ्राय नै आंजों दंफायो सुमि बर' ओमफ्राय नै एक्ट्रेसआ नै सुमि दैमारि बर'आनो होनखाजासिगोन दे ओमफ्राय नै एक्ट्रेसआ जों नै लोगोफोर नायदो एक्ट्रेसआ नै बेनो आंनि लोगो सन्ध्रिका होनदो बाय नों जे बे अनखौ खालामाखै बबे जागासिनो दा मानो अन खालामाखै गाहायाव नायखै मेगन बेस्लिस्लिखौ लानानै एक्ट्रेसआ रायज्लायलायनो जिसो खरसा खायो ना इदिबासो इन्टारेस्टिं गोसोमसोम नुमेराखै आङो नै केमेरामेन मोना लोगोफोर नायदो केमेरामेनफोरा बियो माबा अकुल ओमफ्राय सासेया मा नाम महर एक्टरा महर एक्टरा महरनो ओमफ्राय ओइ सासेनि नामखौ मिन्थियाखै आरो आं ससमा आवलानिखौ ससमा आवलायानोथ' महर आरो ओइनो एक्टरा एक्टर एक्ट्रेस माने जेनेबा माबा मुभिसो आरो दे लोगोफोर जोङो दायो थांगासिनो दं आरोना मोनहैग्रोनोसै जोङो दा नायबाय थालांदो लोगोफोर एक्ट्रेस मालाय भिडिअ सुरु खालामथारबाय जोङो दायो दिमु सफैबाय गाइस सान हाबथारसिगोन गैथारला आयौ नै जोंनि दिमु भिउफोरखौ नायदो गाइस मोनाबायानो आख' माबायदि उन्दु गाइस नै एक्टरा बेनो आरोना गाइस हाय होनो हरदो मा नामखौनो बावगारबाय आं महर गोसोम शर्ट मुभि गोसोम शर्ट मुभिनो गाइस दासो मिथिदो गोसोम जालाबाय नामा जोंबो बिदिनो आरो एखेसो ओमफ्राय नै लोगोआ थाखुमागासिनो लाजिसे बाबुआ ओमफ्राय नै केमेरामेना नै अकुल ओमफ्राय नै प्रडिउसारा नै आरोना गाइस नै आंनि लोगोनि बिगुमै असे मंगल सिं सार आंनि सारमोन आरो गोदो हाइ स्कुलनि ओमफ्राय दा गुमै जाबाय आङो लोगोनिनो बिगुमै नालाय नैनिनो बिगुमै नालाय सान्द्रिकानि ओमफ्राय नैबेयो आंनि क्लास फ्रेन्ड आरोना नोंथांमोना नुबाय थागोन भिडिअखौ फैगासिनो दङ मोजाङै मोजां नायबाय थाबानो जाबाय Dekat dengan kadangku. Tris, hai. Tris, nih. Tumpu lili, nih gue tuh. Pasani mani. Pui pani pui. Bayang nih, ekdom pada klik apa itu kena gue saja kan nih biar sih beras bangsin kan nih juga. Bapak kan gue. Gue sembunyi jalan. Oh gue sembunyi tahu kade nih tahu kah ang tahu bo. Oke deh. बानायगासिनो दं आरोना दा सोलिगासिनो दङ थाबायनाय जोंनिया माने नैबे एक्ट्रेसजों थाबायफानाय लिडार बुरि बायदि नुयो आंखौ दख'ना गानबाथाय लोगोफोर ओंखायनो आं माने दख'ना गाननो बायो बोरैबा माने बोरैबा हमना लायो गावखौनो गाव माने गिदिर एखेबारे बैसो गोरा मोनना लायो बैसो जायाबाबो बैसोथ' जाखाबाय एकजाय बिराद भिडिअ लागासिनो ब्लग भिडिअ प्रिया नामा नोंलाय दे आं साफायनो नै दैया दिमु दैया बैफोरो माबा गोजाना खासि बिबार ओइ नैबे बे खुन्थाफोरखौसो होनदां हेल' आंबो बेयावनो दंथ'
Hello, bodong kesir sengge. Hello guys, जोङो दैमा जिङाव जिरायनानै दङ। जों बैयावनो दङ होननाया इयाव। आं मा होनखायो आंखो? दे नों स्टरखौ होबाय था नों माबाबो होबाय था। बोरैबा बिमा मा होनो गोखो साइजबो गैखाया माने। बायदि एसे इसे सोंगोन कुइसन। अबाव दंबोयो? नायगासिनोसो दं माने आंखो। फैगोनसो आङो माने मोजां देखायलायदोंना आंखौ मोजां नायदो होननानै। दे जाबाय दे जाबाय। दे दे। दायो जोङो दसेनि उनाव थांसिगोन लोगोफोर। जोबांहां जाबाय आरोना। साबसक्राइब खालामदो गाइस। ना? बुकुल बुकुल सेरलांलायबाय बुकुल। मोनाहांबायबो जों थाब थाब थांसै दायो लोगोफोर। So guys, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै इन्ट्रेस्ट मोनदोंबा लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामदाबाव आरो कमेन्ट्स खालामदाबाव आरोना। साहा कापसेखौनो इमान आङो समबो नाङा। आयौ नै आंना जि दाबो दंखायो नै लोंनोनो हाखाया माने मानसियानो। साहा लोंहोबाय आरोना गुमैया जोंखौ अननानै गुमैनि अननायावनो जोङो गुगुनिबो मोनजाबाय ओमफ्राय पकरिबो मोनजाबाय ओमफ्राय गाइखेरनि साहा बिराद गोथाव मोनलोंबाय आरो स्पेशल। आं खनसेयाव लोंजोबखाबाय नेक्स्टआबो एकसे लोंगासिनो दं नै दाबो लोंखाङा। एसेल' नङा बुरजायानोमोन नोंदोन समानमोन आरो र' नै ओइ गब लोंखादा आङो। श्रीदेवी बायदि नुलायलांदों।